दङ बेनो जाबाय एलईडी टीवी 75 इंचनि दे hey सार्केल yes come on हे आदा मा जागोन आमजुलि सकनि ओइ एसे खारना हो र' आदा बैखौ लायनांगौमोन ना बांद्राय खाथियाव थानाङा बेयावनो नाङाखै मानसिनाव नांहैनो हागौ दे फिदिंनानै हो र' आदा र' इयावसो जादों दे साब्रै बासिना दोनखा बेहाय लोगो लोगोनो दे come on ready आज्ञा ओइ आदा नों जानाय नङा एसे दुरबल नुबाय नोंथांखौ जिरायदो आदा जोंहा खेबनैनि बारा होआ दे नेक्स्ट दे